खुलुमका नायथानाय जता खाबोनि मार्केटजों तिरफ्रा हासिन जर टाहुटे बुहुक्सं तिरफ्रा हासेवा आमसे क्लाय बरबांखा जे बुटालिस जतन थाने दङ बुटार कार्ड जतन थाने दङ डकुमेन्ट दङ निनि आधार कार्ड पेन कार्ड बुटार कार्ड जतन थाने दङ आबो साबो फातानि साबो बिसिनि आबो रमै माया आबोनि बागै तिप्रा मथानि फाउन्डार बुबाग्रा प्रडिकिसु मानि कटेवरमा बसातमनि बिसिंतै 23 जुलाई 2025 सालमारिगो इलेक्शन कमिशन बाय कायसा कक्सा पाना खलाक्या आ कक्सा पानावो अबनो सागा इलेक्शन कमिशन नि फाजिंतै SIR फ्रांजानाय तिरफ्रा हासेवो SIR आवतामो स्पेशल इंटेंसिव रिविजन अब बाके सामु खलायजाखिनखाय जे पुरो SIR फनांगो आपुरो जे हास्तेवो बुता लिस्टआव आव जतननो वेरिफिकेशन खलायो दाबुक दिसिन तिरफ्रा हासेवो गोबां बर दङ थैजाक एबा पारा सेजाक आबो हार दङ ताई गोबां मा कसामा जरा फायै फातार हासेनि फायै दंखानाय बुतारका थैजाक चंमारे उंब्रुं मुंनो बोदिउ फियाबा साविमाया बब्बो जरावो बुतो बुतालिसो बुमु काखा आबो साइमाया आबोनो ताइसा रिविजन खलायना बागै आबोन ताइसा गताल खलाय वेरिफिकेशन खलायना बागै आ SIR फनाजाना थाङै दङ तिरफ्रा हासेवो सोनुगै मानखा थालकिजा सिगां बिहार हासेवो आ SIR फनाजावनि बागै गोबां लोक लाख लाख बरंनि जे बुटालिसो बुबुं तंफनो कैंसेल थांमाक्या जों जे रिपोर्ट बिसिति सोनुगै मानखा जे 22 जुलाइआव जे गायसा रिपोर्ट दिमानि आरो सोनुगै मानखा 52+ लाख बरकनि जे बुटालिसो बुबुं तंमानि आब्रनि एड्रेस गरै नायनादि बिहार हासे हाय आमसे कटमावो 52 लाख आबो किसे मिसेया 52 लाख हाय बुता लिसो तंमानि आबो बनि एड्रेस माया को ताफानो एबा बरक इनवैलिड आबोनि बागै तावै गो जे इलेक्शन कमिशन फाजिंतै बिहार हासेवो नाकल जगै दङ आबो दतै चेर जगै दङ आजि ताखानो बिहार हासेवो 91% जे आरो कमप्लीट को ताइ 9% वेरिफिकेशन खलायनानै दंखौ आबो सेप्टेम्बर जराव हायकेनो कमप्लीट नाय हिनै जे इलेक्शन कमिशन फाजिंतै साख्लायजाक इंगला देसिन तिरफ्रा हासेवो जों तिप्रा सारक अरब बोसबां तै आलादा बसंनि बरक बब दङ आबो गोरले हिमाया बर दङ नादि जों नुगै मानो तिरक तिरफ्रा हासेव आमसे क्ले बरक बां थांखा ताउ तिरफ्रा हासेवो 40 लाख गाहाय बरक नानो जे आसे ना तमानिया फातर हासेनि फायै फाया सेगांनो बुतालिस नांबै पेन कार्ड नांबै आधार नांबै हापाक्या आबरन्तयै जे तिप्रा मथर फाउन्डर बुवाग्रा प्रडिकिस देबमा बेलाके कुथु वान सुगै तिरफ्रावबो SIR थेपाना नांगौ सिनरो वेरिफिकेशन खाया नांगौ जदि सिनरो वेरिफिकेशन खाया हंखाय 30% हाय बुतालिस कैंसेल नाय नायनादि जों सेंसस रिपोर्ट नाय हंखाय तिप्रा सारो आगि बसु तमनि एबा तिप्रा जे तिप्रानि सेंसस नाय हंखाय जे 2011 आबुंपर दे बसकारो नायमा नाय हंखाय तिरक थिनि जे और हानि बसा जे कुंथेबार तिप्रा सरखाय कमिवो ते आलादा कमिटि दिकै बारि थांगो आबरटिनो तिरफ्रा हासेवो SIR फनांदि हिनै इलेक्शन कमिशन मालाका तिप्रा मथानि जे डेलिगेट आरो दंगो मिनिस्टार खरकनि तै MLA तै MD सिरगो लगियो थांजाक तै लगियो दंगो तिप्रा मथानि फाउन्डर बुवाग्रा प्रडिकिसमान को देवमा इंगे ताबु नायमानो आरो साबो कैंसेल माना आरो कोन वानसा तिप्रा सा थ्रुक ना आरो मेदार खाया जे बरक फातार हासेनि फायनाय तिप्रा साफानथुन चाकमा फानथुन बांलादेश फायनाय वानसा फानथुन थुरसा फानथुन जदि जेपुन क्राइटेरिया वो गलाया हंखाय बबो बुतालिसनि आउट नाय ताबु जे बिहार खायजामा हाय बिहार 52 लाख हाय बनि एड्रेस माया नायनादि ब्लैक वान मासिचा सिन तिप्रा हासेबो जदि आपना रिविजन खाया हंखाय लाख लाख माजानाय सिनरबो अनेक बाङै दंखा फातार हासेनि फायै बुतार कार्ड नांगै दंफायनाय आबोनि बागै ताबु इलेक्शन कमिशन सिनरबो खायनानै गसिवि जाक बुफुर जिमिसेंनो ताबु सायमायाको जे बरक काहाम खलाय एड्रेस फुनुमाया प्रूफ फुनुमाया हंखाय बनो बुतालिसनि नरि जानाय
ge kha khlai sin tripura hasebo lakh no borok kominai butalisni swngnango singnoro khlainango baksa tabo abone kebengi tongo swnugui maka news channel ni bisingtwi congress rok kebengi tongo abon tui sin tripura hasebo congress ya alada bodol sunro kebengi mano o SIR no sinoro implement khaya eba sinoro abhaite verification khlainai hene kumu ora kebung mano phiaba abo tabu jor saimya ko tripura hasebo bufuri simi changjano tripura hasebo buskang somaringna thangai tongo ADC chongmaringna thangai tongo buskangni bisiwo aboni bagai o bisiwo no hapat kai SIR sinoro implement khakai eba sinoro taisa butalis no revision khakai sinoro brekin chanai khakao gai blaikino sinbai pokma kahamungmai no je sinoro tripura sa soi o hani busarong bagai tamni kai verify khlaikai saimane sa phatani hai sa bufuru phai nugui mana srai khlaiye ye tini basna tona hambai